हाय लोगोफोर नोंथांमोनखौ गासिखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसे बरायना जासिहरबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायगोन होननानै नै लोगोफोर रास फुजा नायनो थांदोंमोन जोङो गलागावआव जों थांबा बारा मानसि गैयामोन ओमफ्राय जोङो थाबनो थांदो आरोना एसे 6टायाव थांदो जोङो ओमफ्राय दसे बेरायनानै फैदो बारा गोबावबो थायाखै जोबखालि थांदो आरोना लास्ट दिना बिराद मानसि जाखादों जोङो 9:30आवनो फैदो दसे बेरायनानै नै ओरैनो मानसि गैयामोन नालाय खममोन बेरायखांनायनि उनाव नैखै निम दंफां नागिरदोंमोन लोगोफोर निम दंफां मोनासै बिबाराबो बारा मोजां गैयैखाय लाबोआखै आरोना ओमफ्राय आरो आङो बेखौनो नायबाय थानोसै बिबार मोजां मोनगोन खोमा होननानै मोनासै बेखौ नायखांना आरो नै खाथियावनो खुरि दखान दंमोन ससमा दखान बेयावनो ओमफ्राय आङो बाबुनो खुरि मोनसे बायनानै होबाय आरोना लोगो नांगौ होननायखायनो फुजायाव थांबाथ' मोनसे नङा मोनसे लानानै फैखायो आरोना बिसोरैनो गिदिं आरो बेहाय जानो फैबाय आरोना आङो होनो नागिराखैमोन मानो होनबा बे दखाना एकदम लामा खाथियावनोमोन आरोना बिदिनो मानसिनि थांलाय फैलाय धुला बाला बिराद होनो बादोंमोन आं थेवबो आङो बार्गार जानो नागिरदोंमोन आरोना आङो होआसै ओमफ्राय नै बे आलु चिप्सखौनो होनायसै एकदम खोबनायबो गैया मानायबो गैया बायथ'सो होदो आं लोगोफोरैनो जादो आरोना ओमफ्राय बेखौल' जादो एख' होआसै जाजोबनोबो हायासै एसेल' जादो आरो जानानै गारफिनदोसै बिमानैजो बिमायंजो मेथाइ जादो आरोना आङो जायासै माने आं जाखाया नालाय जानला मोनला ओमफ्राय उनाव बिसोर सानैजों बाबुमोनखौ जाहोखांनानै आरो आइजों आंजो मेथाइ लाखादो आरोना लोगोफोर माने मानसिखौ दा अफार जागोन होननानै जोङो मेथाइखौ बायखादोंमोन नै बायनानै लाखादो आरोना मेथाइयाबो एसेमान कालारा बांसिनमोन आरोना काटा निमकिया थेवबो लाबोबाय जोङो जानो होननानै काटा निमकिबो खरमाबो लादो ओमफ्राय लाखांनानै दसे जोङो गोबाव नेखादो आरोना लोगोफोर थाब थिङाखै माने मोसानायबो गैयामोन ओरैनो सिंगार गोजाल'मोन आरोना ओमफ्राय दसे नायदो जोङो सासे सिंगार नायनानै फैदो माने बाबुआ ओरैबायसा थानो बाबायमोन आरोना आंसो लाखिबाय थादो बे ओमफ्राय उनाव थगायनायखौ दसे गेलेहोबाय थादो सावटाली बहुत जिरणी लौटे हुई पड़े सावटाली गाभरुर मन कोआसोन तुमी कत पाओ এই খবৰ এয়া যে হৰত অহাৰ বতৰ থও নেকি বুকসা মোৰ প্ৰেম মোৰ কবিতাৰ থও নেকি বুকসা মোৰ প্ৰেম মোৰ কবিতাৰ ধন্যবাদ।